जोंनानि 17 फेब्रुवारि जन्म जायनागा एडिसि कन्टिन्यूसनि आन्डार अब वेस्ट जारुल बासाय बबैना खानि सालकलक बारमै अरन बरक अनेक कष्ट डिप्राइभ बुंलाय दंलाय माने बरक आं जे साइबा माने खानामाने मते गोबां मा सरकार फायो थाङो बर अरन प्रपजल तलांलाय जाव फैयाबा केउ फने खालाय जे हाबन बागै अरन बरक गोबां मा अरक खानाका माइ बार तै खायका साइकेल बाइसिकल तै गोबां मा वानि चार खायै जे कलाइलायो अब अनेक किसु हस्पिटालाइज अब हेरखम मानसि खर मानका अब हायके जों दं आरो टिभिनि बिसिंथिबो अब जों निउस रावबो नुखा गोबां अब हायके जों संग निउस रावबा खर नुखा फेबा अबन परेना आं निजि सय साइतो गै अ एरियान बारक बाय सालाय आं निजि बिजि फेक्या आंबो सालकलक मारमै अ सामंनि बागै दिनै एडिसि हाबाखौ खमदातामोन रां क्राइसिसनि बागै जोंहाबो थिक मता माया फेबा आं दिनै हामबाय मारो दिनै अनारबा दिनै PWD नि इया बारमोन आं रुनेल ब्रह्मा बरमान माने साथा आं जे साम काहिनी ना जतन बन सबाय सामान परे बन बिसिंपै अ सामंना एस्टिमेट माने सेंसन माने जों ताबक सामं सिङै मालायखा अबन बागै आं बालायखा हामबाय दो अ एरियानि जे आसक बर रक न बंनि बखानि कष्ट द आं जे पुरन खै रिमा माने अब आं अबन बागै चिनि PWD नि इयाम न बालायखे अ सता हामबाय मारो तामने हाय आनि दुखु कष्ट बोलते ब्लबो बिनि दुखु कष्ट हाकेन बा आनि दिप्राय बोलते बिनि दिप्राय हाके वानसुकै अबनो बर रकनि सातदे गोबां मा राजनीतिक दल खै थामन परेबो जों ताबु जरा रिमान आंगाव जखे आनि मखां जों माके मा तंखा कारण बरक एरियान बरक अबन बागै बेले खुसिंखा अबन बागै जों नाय दङ सामंना जों तिनि अर ठीक सामं खै दङ माने जों नायलायखा कलेखा अब सामं ठीक मते सुस्तंगनान तै कुनु केबं करे लोकल आं आगे एडजस्ट खलायजा कुनु प्रब्लेम के उता खाइदे और जगह कुनु प्रब्लेम नि आगे एडजस्ट खलाय तंदि हने बरक कक छलायाखने तिदिन सामंना जों विजिट खने नायनि फैयो और मैं आमबले की खुशी तंगथंग हाय मा तंगा और सामंना रिमा मन बबेना कामियो और प्राय दीर्घ दिन रमै अ कामियो थांजानाय जे कालबार्ट बक्स कालबार्ट बा पुल फाना हन्दै ब्रिज फाना माने बरक तलाति लाइसि वा बेस नामै लाइसि दं माने कष्ट थाय नरम नुखाना बस 10 मिटार्स लेंथ मन ओमफ्राय सिनि MDC अ एरियानि सिनि बरम गोनां दा गणेशनि बिसिंथि बनो साफायके अ एरियानि अनेक प्रब्लेम दंखा लुकुर कामखि जत मैक्सिमाम बारा यां मांसि ओमफ्राय बिनि चाइता मुंबाय सिनि बुबाग्रानि लिडारशिपनि बिसिंथि सिनि एडिसि प्रशासन टिटि एडिसि हापां अ लिमिटेड फान्ड जे मानि तंमनि बिसिंमो फानो नांमन जागो जों स्पेन खायजों खर्च खायजों बा पाब्लिक बै सामु खायजों दिनै हायनो हाय लुकनाव सामु जेंमानि कय दिन खा अ सामुनाव दादि पारि पाब्लिकनि सुबिदा बरक जाते यानि काहाम करनके लाइसुमाना तिके पाय दिना एजेंसी न तिन साइकलंखा तिनि अर हायनो हाय आन लदियो सिनि चीफ इंजिनियर PWD ताई एग्जीक्यूटिव इंजिनियर सिपाइजला डिवीजन ताई सिनि वाइस जॉइंट चेयरमैन बरमगन राकेश देवमते अ बिसिनि चेयरमैन वाइस चेयरमैन लीडर्स आदं दो ते जुनल ने आदं जतन तिनो हर फाइमान जों फैके उमने सिनि प्रोसेस तमन तंनाय अ लिमिटेड फंड नि बिसिङाव जेसाक डेभलपमेन्ट नि सामुं खायनानि ताई पब्लिक नि सुबिदा न वान सुबि बंनि रिक्वेस्ट न जों जाते पुरन खायनानि अमना ताकासे संग मुसुम कमा हाय तिप्रासा कामिया 32 lakhs नि अम टेंडर रंखा टेंडर प्रोसेसिंग नि बिसिङ न जे एजेंसी मानाय बर खायताङो नायदि नरक जे ब्लेम खायमानि पब्लिक न अबि जे लीडर रंग हाय हनै रां चालायो हाय चालायो हनै एडिसि हापाव लिमिटेड फंड से सफायो जे सामुंनि रां अ सामुंनो खर्च माखायो के बियां दिले रां चालायनोबा मो जे हायनो ब्लेम खायमानि अलगा बदल रक अम बेसलेस कारण कि बर निजे सेमति खायतांना बर निजे खायमानि न बर निजे करप्शन खायमानो बुनि अने बसर तो माने माया दाउ मांखा कष्ट खायखौ गाबु या गैया खैने बेरा खैने आसो कष्ट नि दाबु का मांखा का काम न बागका दाउ का माहिम खैने ता काम के माहिम चिनायना गाडी गोरा थाके आगि गाडी गोरा पाइ दं मान माया ओ पारान मुंखा तमो पारान बबैना पारा ना बबैना पारा निन मुंखा थागो मंगल देव